हेलो लोगोफोर गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर दाखालि बावैसो आं मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लाबोदोंमोन। बे मिउजिक भिडिअनि मुङा गुबुन रायजोनि नङा। बे मोनसे मिउजिक भिडिअआ दायो बावैसो रिलिज जानानै थांबाय। सोर सोर दासिमाव नोंथांमोना नायखो बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बे मोनसे मिउजिक भिडिअआ निकिता बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों बावैसो रिलिज जाबाय। स' नोंथांमोना सोर सोर दासिमाव नायाखै बयबो नायहैनो हासिगोन दे। बावैसो बिथांमोना रिलिज खालामखादों। बे मोनसे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां निकिता बर'आनो आरो आसा बर' आरो बिथांमोनानो फाव खालामदों दे। नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो आरो सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाखादो। स' जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां माखासे बर' सावथुनफोर मिउजिक भिडिअफोर आरो मोजां मोजां शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।